ओइ आसोल, दिनैलाय मासे गरम बोथोरालाय? औलै आसोल, अबाव थानो मानो जालायदों माथो। दिनै नेटबो जायाखै, पाबजिबो गेलेनो मोनासैलै आसोल, मा जाबावगोन। आंबो बेखायसो बेरायला बायदों, मा जाखोथाय आंनाबो नेटानो जाया। फेसबुकआनो गिंबावासोब्रा, अयथासारखा। आं खिनाय हासुनाय माने नायोमोन नेटखौ, दिनै फुंनिफ्रायनो नुवाखैब्रा, मा जाबावगोन आं। खर'आनो गुदुं मोनलायजोब्बायलां, बे आंनि आपेल खर' बादिया गावजोबलायनोसै। माथो बुंबावनो रा आसोल, आंबो बेखौनो सानै सानै टेनसनानो मा जाखादों दारमासनि। थेवबाबो दा बेलासियाव सोरजोंबा गरनैसो मोनलोंबानो जालायबाय आंहा। बे गरमाव रागासो जालायबाय आंहा, बे दाउ अमाखौनो नायबाय था, मा जाबावगोन नोंलाय लुदुरगे। आयौ आयौ, मा बोरलाबायखोलै गरमालाय, कारेन्टबो गैबावासो दारमासनि। र' गामिथिं थांनानै सोर सोर मा अबस्थायाव दं नायनि। बा आसोलफ्रा बिसिगि सानैजों बेयावसो दंफैयो। मालै आसोलफोर, गरम सरमनि मारै खबरफ्रालाय? बेसे दुखु जादों आंहा नेट जायैनि, गार्लफ्रेन्डबो गैया। ना नेटखौनो नायनो मोनो ना माखौनो मोनो, दारमासनि। आरो नोंहा फैनानै गरम दिननि सोंफैबावदोसो। जिरायफैदो बेयाव, ज' इन्टारेस्ट रायज्लायनोसै, फै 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 फै। दारमासनि बे सान्दुं गोसायाव बरिंनो मा खालामगोन मागोन, साला ना फेनखौनो सालायनो मोनो ना मा मोनो, ना टिभिखौनो नायनो मोनो। ओरै फारसेथिं नेट जाया, आरो ओरै फारसेथिं सान्दुंआ थिं थिं, दारमासनि। आं जुदि अख्रांसिम मोननानै मोनब्ला बेनि सल्थाव गोरलै फुसुंनानै सान्दुंखौ खमायगौमोन आं, माने गुसु जानायनि। बेनोथ' जाबायना खोथाया, जोंबो बिदिनो जादों। दे आसोल, आपेल मोखां, गान दोंसे रोजाबदो, रमान्टिक रोजाबो ना मा रोजाबो दे। मा गान खननोब्रा आङो, खननोबो रोंलायलाङा। दे नोंसो थिनबाय बायदिखौ खननानै देखायनोसै। दाउजो नों आंनि बिरलांहां बिरलांहां, अबेहाय खाना दोनखोमानो नोंखौ आं, बिदि गरमाव सना, बिदि गरमाव। हैद फाग्लाबारि जाबायलै, आं खननो रोङालै फाग्लाबारि, हैद हैद जानाय नङालै नोंसोरो, हैद। बा आसोल बा, माथो सुपार हिट जाखादों गाना। फाग्ला फाग्ला नोंबो माथो सुपारस्टार जानो हालायगोन। बे फाग्ला गाना बिदिनो जायो, फाग्ला मिनिनानै उदैयानो होनाय जालायलांला।